जाथायाथ' जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय जों हाजिराफ्राथ' ओंखाम उखैखागोन मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो ओंख्रिल' लायनो थांदों हे खाथियावनो हटेल दं नालाय ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं बेयाव होगदावफैबाय होगदावफैनायाव दे जाबाय बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो बिसोर मोदोम दाङो हौवाया मोदोम दाङो हिन्जावफोरनि मोदोम दाङो एवथुयो ओमफ्राय खानाय बोलाबायो थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ लिङो आरो सेक्सुवेलि ओमफ्राय असल्टबो खालामो बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो बिदिनो रायलाबायो दंखि होलाबायो खानायाव हमना बोयो आथिङाव हमना बोयो मा होनो बुयोबो बिदिनो खालामो आरो बिसोरो माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि आङो 30 जुननिफ्राय मावदों 10 दिन ना 11 दिनल'सो जादों बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया नोंखौबो माबाफोर टाच खालामो आंखौ टाच खालामदों उदैयाव टाच खालामदों मेवथुदों बिदिनो खालामदों ओमफ्राय आं बादा होदोंमोन दा आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो हिन्जावाथ' बालुक जरानि हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो हिन्जावना बिलोमा गयारि होनो हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ टाइटेलखौ जायखिया नामा अमृत तान्सनो हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ जायखिया सिन्दुर थुबा आसानबो गाना आरो बिसोरो बेयाव साबैसे खामानि मावग्राफोर दं खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ साब्रैयानो दङ जोङो बिसोरबो गासैबो सेक्सुवेलि हेरासमेन्ट मोनजोबनाय औ सेक्सुवेलि माबा मोनजोबखानायखा गासिबो बिसोरबो बुंनो हागोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमखि होना दोनदों आरो दा मा लुबैयो आङो न्याय लुगैयो जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा बेयाव रावबो दा मावफै आं बेखौल' माबायो आरो एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा पाब्लिकफ्रा बेफोरखौ दखाना बन्द जानांगौ औ दखाना बन्द जानांगौ पुलिस थानायाव एफआइआर होदों औ एफआइआर होदों जों एफआइआर हैदों थांदों जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन नोंसोर जोंखौ बिदिनो बुङोमोन माबा नोंसिनि जायगा नङा ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो जोंबोथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया जानायखौ सोर जाहोदों नोंनि नोमा नोम्फाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाया सोलिबाय थायो 9:45 जोङो फैयो ओमफ्राय 8टासिम मावो आरो 8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिन्जावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लसारि बा गासिबो हिन्जावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिकआ बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अर्डार खालामदों हिन्जाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा फिसाया औ हिन्जावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिन्जावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेखौ बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिन्जावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दा थां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखायहोनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो सिङाव सिसि केमेरा दङ गासिबो सिसि केमेरा दङ मावग्रानि माबा बारान्दानिफ्रायनो रुम सिङाव जे मावग्रा रुम बेयाव गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय ओरैजाय गावसोर थाग्रा थियाय गैया आरो लामासिम गासिबो सिसि केमेरा दङ भइसबो खोनाजोबखायो गासिबो खोनाजोबो प्रुफ दङ ना माबा बिबा मोनगोन आरो माने सानफ्रोमबो नोंसोरो माने गोसो गाज्रि बेयाव खामानि मावबाय थानानै दंमोन औ बिदिनो गोसो गाज्रियैनो बुंजायो जों बुंनो हाला रावबो बुंफेराखै नालाय बिसोरो साहस मोननानै बिदिनो खालामबाय थाबाय आं दिनै साहस आंनि गोसोखौ हमथानानै जोंनि जायगायाव मानो बिदि जानांगौ साननानै जोङो बुंबाय आरो माब्लानिफ्राय खुलिदोंमोन बियो खुलिनायाथ' 1 yearसो जाबाय खोमा आं बेखौथ' मिथिला जायखिया बिदिनो गोबावानो जाबाय 1 yearसोआनो जाबाय दां मा नाम दखानना लिटिल सरोजिनी नगर
BTCৰ কেপিটেল এই কোকৰাঝাৰত ইয়াত লিটিল সৰোজনী নগৰ এটা জুৱেলাৰী এণ্ড এটা শ্বপিং ইয়াত অনাৰ আমৰাথান ৰাষ্ট্ৰগী ইয়াতে বহু দিনৰ পৰা নিজৰ দোকানটো চলাই আছে তো ইয়াত আমি যোৱাকালি শুনি পাইছে যে ইয়াত কাম কৰা ছোৱালীবিলাকৰ ওপৰত বা মহিলাবিলাকৰ ওপৰত যেটো সেক্সুৱেল হেৰাসমেণ্ট বা এনেকা মলেষ্টেশ্যন এনেকা বহু দিনৰ পৰা হৈ আছে বুলি আমি গম পাইছোঁ তো এই কথাটো লৈ পেলাই যিবিলাক ইয়াত কাম কৰা ছোৱালীবিলাক যোৱাকালি কোকৰাঝাৰ পুলিচ ষ্টেচনত FIR লঞ্চ কৰা হৈছে অলৰেডি তো এইটোৰ কাৰণে আমি কোকৰাঝাৰ পুলিচ ডিপাৰ্টমেণ্টক আমি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা দাবী জনাইছোঁ বা আহ্বান কৰিছোঁ অতি সোনকালে এই ৰাষ্ট্ৰগী তেখেতক অতি সোনকালে এৰেষ্ট কৰিব লাগিব আৰু যিমান দিন এই মানে ৰাষ্ট্ৰগীক এৰেষ্ট নকৰে এই দিনলৈকে এই দোকানটো বন্ধ হ'ব লাগিব সিল হৈ থাকিব লাগিব এইটো আমি আপসুৰ পালৰ পৰা বা কোকৰাঝাৰ জিলা আপসুৰ পৰা মানে আমি আহ্বান জনাইছোঁ बे जोंनि बड'लेण्डनि राजधानी क'क्राझाराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय
बेयाव बिजनेस खालामफैनाय गोबां मानसिफोर जों दायो नुबाय थादों थिग बेबादिनो नैबे क'क्राझारनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिट बेयाव लिटिल सरजनी नगर होननाय मोनसे माने दखान दङ बे दखाननि बिगोमानि नामखौ जोङो आम्रतांश रास्तगि होननानै मिथिनो मोनदों दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनियाव खामानि मावग्रा माखासे आइजोफोर माखासे हिन्जावसा मानसिफोरनि सायाव माखासे मिसबिहेव गाज्रि आखल गाज्रि बेबहार माने मलेस्टेशन खालामनाय सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनाय बेबायदि खोथाखौ जोङो मैया मिथिनो मोनदों आरो जाय बेबायदि खालामजानाय आइजोफोर हिन्जावसाफोर बिथांमोनहा मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव FIR लड्ज खालामनाय जादों दा बेखायनो बिथांखौ जों दिनै बिथांनि दखानाव फैनानै खौरां लाफैदोंमोन नाथाय बिथाङा बे दखानाव दासिम गैया बन्द जानानै दङ दा बेखायनो बेबायदि गाज्रि आखुनि गाज्रि बेबहारनि सासे माने मालिकखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारबासि हिसाबै मालाबाबो जोङो गनायनो हाया आरो बिसोरबायदि बेबायदि मिसबिहेव खालामग्रा कुनु मानसिखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा जों मिथिगौ बे क'क्राझाराव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन एरियानिफ्राय बेयाव गोबां दखानदारफोर माने दखान खालामफैदों जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया बिजनेसखौ बयबो खालामनो हायो जायखि जेरावखि जाया मानो नाथाय बेबायदि गाज्रि गोसो गाज्रि बेबहारजों जुदि बेयाव सोरबा बिजनेस खालामफैयोब्ला बेखौ जों कुनु पद्धति मालाबाबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारनि रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा आरो जोङो जोंनि बर' लाइमोनफोर स्पेसियेलि बर' आइजोफोर हिन्जावसाफ्रा गोबां बेबायदि गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय खालामफैनाय माखासे बिजनेसाव एंगेजमेन्ट जानानै थानायखौ जों नुदों आरो दाख्लि बावैसो रिसेन्टलि क'क्राझाराव टिटान मोनसे ससमानि दखानावबो बे एखे रोखोमनि मोनसे जाथाय जानानै थांनायखौ जों नुदों बा जों मिथिनो मोनदों दा ओंखायनो जोंनि आइजोफोरखौ बा जोंनि हिन्जावसाफोरखौ जों खावलायो जाहाथे बेबायदि दुष्कृतिकारि मानसिफोरखौ सिनायो गाज्रि आखुनि मानसिफोरखौ सिनायनानै सोलियो जोङो बेखौ खावलायगोन आरो जुदि बे जे रास्तगि बिथांखौ एरेस्ट खालामागौमानि जोङो बे जिखिनि बिथांनि लिटिल सरजनी नगर बे दखानखौ बन्द खालामनांगौ होननानै जोङो पुलिस प्रशासननिसिम दाबि दिखाङो बिगोमाखौ जोङो खाथि खालानि मानसिफोरनिफ्राय जों सोंनानै मिथिनाय बादिब्ला बेखौ राजस्थाननि सासे थागिबि राजस्थाननिफ्राय फैनानै बेयाव बिजनेस खालामफैदों होननानै जों मिथिदों दा राजस्थाननियानो जा गुबुननियानो जा बिजनेस खालामनो फैदों मोजां मटिभ लानानै मोजां थांखि लानानै खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनैनि बादि जेबायदि मोनसे गाज्रि गोसो गाज्रि आखुजों बिजनेसखौ बेयाव खालामनो थांखि लादोंब्ला बियो जोंनि थाखाय सहायथावै मोनसे थासारि बा जोंनि थाखाय बियो मुगैथाव मोनसे माने बाथ्रा जागोन होननानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि गेजेरजों जों बुङो बिथाङा बर' आइजोखौ जुलि खालामदों होननानै बिथांनि डिटेल्सखौ जों नायबिजिरदों आरो गुबुनफोरनाव जों सोंदों सासे बर' आइजोखौ हाबा खालामदों होननानै जों मिथिदों दा जोङो बेखायनो बे गासैबो माने डिटेल्सखौ लानो थाखाय मिथिनो थाखाय बिथांनि बे दखानावनो फैदोंमोन नाथाय बिथांमोनहा दायो गैया दखाना बन्द जानानै दङ साबैसे बर' हिन्जावसाफोर दंमोन जोंनि मिथिनायाव साब्रै साबासो बर' आइजोफोर बेयाव खामानि मावबाय थादोंमोन सासे आइजोआ बांसिनै बेबायदि बिथांनि मिसबिहेभखौ सहायनो हायैयाव मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव FIR होनाय जादों Harga lagi kan?
फैसासो मालाय नोंसिना बादाय जायो मोनखाबाय जों बावनो दा गस्ला गस्लि बायदिसिना दं मानसिफोर दोरोबा मिडिया दं एरेस्ट खालामनांगौ अंग्रेज राजनितिखौ एरेस्ट खालामनांगौ जोंनि गुन्डागिरिया जोंनाव सोलिया अंग्रेज राजनितिनि दादागिरिया जोंनाव सोलिया अंग्रेज राजनितिखौ गो बेक लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनानै मा फोरमायहरनो सानदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर गोजोन्थों।